बिसोरनो अख्रां नाहरसे एसे लोंनोसै आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रो थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने देलायस्रां लोबस्रां स्र' आरोना सानजौफु टाइम आरोना लोगोफोर ओमफ्राय सानजौफुआव दिनै माने जानाय लोंनाय जेबो बानायाखै न'आव ओमफ्राय माने न' खाथियावनो बार्थडे दं आरो लोगोफोर बिराद माने गिदिरैनो खालामगोन आरो बार्थडेखौ ओमफ्राय बेयावनो माने जाहैनोसै आरोना ओमफ्राय आङो मैया आलासि जानाय ड्रेसखौनो गानबाय आरोना ओरैबाबोथ' सुखानांगौखा ओमफ्राय बोथोराबो गाज्रिखाय माने मैयानि आलासि जानाय ड्रेस पार्टिफोरखौ सुखायाखैमोन आं लोगोफोर ओमफ्राय बेयावनो दा ग्रोब गारना लालायबाय आरोना ओमफ्राय खर' एसे लोबस्र'दोंमोन आं एसे माने रानाखै आरो ओमफ्राय आगारना लास्राबाय ओमफ्राय थ'दो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै गसाइमा जागोन ना जायाखै भिडिअ गसाइमा ओंखारखांबायाना नै फैदोहाय मा देलायदो मा मादो आंहा जालायलांबाय दहायनो जामलायलांबायसो आंना बालाबारि रायजोआव फैनानै आं बिराद बार्थडे मोनजाबायहाय दाखालिसो माने बार्थडे टाइम मोनजाबायमोन आरो नै दा बार्थडे मोनजाबावबाय आरो बिराद बार्थडेआनो बार्थडे जोंनि ओजोंहाय माने गोदो नखायाव थाबा बार्थडे बारा मोनजायामोन आरो ओंखायनो बिजाव जालि माखाय आंना जोंहानि माने बिहावनि बिनानावनि बिहामजो माखाय बिसोरो हि मिनिलायदो गथ'आ बार्थडेआव थांनायखाय हेपि बार्थडे नांनायाव जोंहानाथ' बिराद इन्टारेस्ट जाखायो बार्थडेबाथाय नोंसानो ओंखाम जानो फैदों बार्थडेआव ओंखाम जानो फैदों ओइ लारु फुरा लाना साहा लोंखांनानै ओंखाम जानो जबाय दायो जोङो लोगोफोरनि लारु लाजिलायदो आरो जुमाय नाहाय लोङा खर' सानाय मोनो आंखौ लोंबाथाय लोङोबालाय लोङो आरो एसे होननायबा गोदैबा गोदैबा एसे हरलायबावबायसो आङो जौ रोसिखौ गोदै नामा ओइ सिलरनावमोन मा जायो बियार लोङा ओइ जुमायखौनो एसे लोंनि र' अमा बेदर जाया आङो जुमायखौनो सेरेब अख्रां नै जागासिनो अख्रां नाहरसे लाजिलायदो अख्राङा भिडिअ ओंखारनो हाय होनलायनांगौ आरो गसाइ हाय होनहर हाय बेदर जाया नङा बेदर जादो नै लादो जाबाय थानोसै दायो लोगोफोर नै ओमफ्राय एसे लोंनोसै आरो लोङाबाबो बया मोनगोन ना गथ'आ बयखौ दाउ लकेलखौ जानोसै लोगोफोर थालिर आलु ओमफ्राय मा संखोथाय ओमफ्राय नै मा थालिर आलु बुट ओमफ्राय दाउ लकेल ओमफ्राय अमा जागोन नै फिसालाय आयै लगायना होआखै फिसालानो अबे बार्थडे गालालाय आयो होनो हानाय सोरानिया जा खबर थाथ' होमबा थांसै जों जाखांबाय बार्थडे जानो फैबाबो हान्थि गैया इसोरजों बेलुनखौल' नोजोर होयो थखासे लाना फैलायबाय नै बेरबाय थायो आरो गोदान गोदान बियो ओइ सासेया गोलैबाय लाइन दङ फै हायाहाय नोंसोरजों बेरथो गरम मोनलायो जेने तेने जाखांना फैबाय आरो बिराद माने बेलुनखौ हाल्ला होसोलायनाय मानाय ओइ नै जानाव मानसि फैदोहाय
ओमफ्राय आथुर बिथुर फैनानै नै लोगोफोर ना गोरानखौ माने खनसे फोरानस्राबावनो होननानै दिहुनबाय आङो सान्दुङाबो जिबायदि गोसाखाना लोगोफोर ओंखायनो माने नाया बबा सेंफोरा रानाखै आरो गिदिर गिदिरफोरा ओंखायनो मोजाङै रानथो होननानै आङो दसेब्लाबो माने दिहुनबाय आरो ना सान्द्रियाव रोगांबाय लोगोफोर इनिफ्राय नै बिराद माखाया एम्फौआ मा होनो मोस्रोमा बिराद जाफैयो आरो फोराननोनो हाया ओमफ्राय लोगोफोर माने बिराद समायनाखा आरो ना नाथुरबो दङ ओमफ्राय नैबे नाथुर दुनाय आरो ओमफ्राय नै एम्फौफ्रानो बिराद आख' फाख' आरो ना जोग्रा एम्फौ सोयो लोगोफोर मोज्लाय ना मा होनो ओमफ्राय लोगोफोरनो जि बरिया समायनाखा आरो ना नाथुराबो गिदिर गिदिर नाथुर बिमासोमोन नालाय ओमफ्राय नै सेंफोरा माने बबा खर'फोरा रानाखैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने फोराननो ओरै होननानै फिसालाया जि आख' फाख' नै मोस्रोमखौनो माने हमनो नागिरो आरो ना मोस्रोम गोसाखौनो बियो जोबाथाय ओरैबायसा बुलायलायोना लोगोफोर बेरे जोनाय बायदि जि साखायो आरो स्रोम स्रोम मोनलाय लांखायो जोबाथाय ओमफ्राय जोंहानाव बिदि जोरेमाया बिराद दङोहाय लोगोफोर ओमफ्राय नाखौनो फोराननो हाया आरो ना ओमफ्राय नै आं दायो स्र' लखबजोब्बाय आरो बयामनिफ्राय स्र' लखबजोबनानै दायो फोराननानै लानोसै ओमफ्राय जोंहाथ' आरो जाग्रायाथ' बांद्राय गैखाया नालाय गथ'फ्राथ' जाखाया ओमफ्राय बोरायजों बुरैजोंनो माने जायो आरो मानै लोगोफोर बांद्रायथ' जाखानो हाखाया ना गोरानफोरखौ ओमफ्राय बिदिनो थास' बेदरफोराव माने गोथाव मोनो आरो ना जानो ओमफ्राय माने थास' बिथुरिजों ओरैबायसा गोथाव जागोन ना लोगोफोर ओमफ्राय बरिया फोराननानै दोनखाबाय ओमफ्राय अरावबो आङो बिराद मोजां फोरानखादोंमोन ओमफ्राय अब्लाबो बै अबा नै इफोरबायदि गिदिरा माबानो नागिरा आरो ना मा होनो राननो नागिरा ओंखायनो माने फोराननांगौ जाहैयो आरो ओमफ्राय नै फिसालायाबो ओरैबायदि माने नाखौनो दांहां आरो ना भिडिअखौनो लानो मोना भिडिअ लानाय टाइमावबो बिराद आख' फाख' खालामना होयो जारलासो आरो मा जागोन आरो बेटाफोरजों बाय